खुलुमबाय लोगोफोर, नोंथाङा बर' इनसाइटखौ नायगासिनो दं। आसाम, बिटिआर आरो सा-सानजा ओनसोलनि मोनफ्रोमबो गिदिर खौरांफोरखौ गुसुं आरो गोरलै महराव नायगासिनो दं। फै जों दिनैनि गाहाय रादाबफोरखौ मिथिना लानि। सेथि खौराङावनो दङ नेपाल दैबानानि समाव भिजा नेवसिनायनि जाहोनाव बेंगल आइजोनि जिउ रैखा। सोनाब बंगनि सासे आइजोआ कैलाश मानसरोवर दावबायनायनि थाखाय नेपाल दावबायनायनि थांखि लादोंमोन, नाथाय बिनि भिजाखौ नेवसिनाय जादोंमोन। खौरां मोन्नाय बादिब्ला बियो गोसो बायदोंमोन आरो गावनि दावबायनायखौ दोनथ'नो गोनां जादोंमोन। नाथाय मोनसे गिदिर निराशा नुनायाव थारैनो बिनि जिउखौ रैखा खालामनो हादों। नेपालाव गिख्रंथाव हरखाब दैबानाजों दावबायनाय लामानि सेर-सेर ओनसोलफोरा गोहोम गोग्लैयो आरो गोबां सुबुंफोरा जिउ गोमायो एबा गोमाना दं। जेब्ला खैफोदआ फैदोंमोन अब्ला बियो नेपालाव गैयामोन मानोना बिथांनि भिजाखौ नेवसिनाय जादोंमोन। बेनिखायनो बिनि केन्सेल खालामनाय दावबायनाया मोनसे सानस्लाबनो हायै बोर बायदि जानानै फैदों। बे जाथाया मोनसे गोख्रों गोसोखांथि होयो दि माब्लाबा जेंनाया जोंखौ खैफोदनिफ्राय रैखा खालामनो हायो। नैथि खौराङाव दङ हाग्रामा महिलारीआ रुंसारि बिजितगोरा नार्जारीखौ बिबार बावनानै मान बावो। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारीआ 26 आगस्टआव रुंसारि जानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेमब्लि (BTC-LA) नि लेङाइ बुंथिगिरि रुंसारि बिजितगोरा नार्जारीखौ बिबार बावनानै मान बावो। महिलारीआ नार्जारीनि हरखाब रुंसारि जानायाव गावनि गोथौ दुखुखौ फोरमायदों। बेखौ सुबुं माहारि आरो सुबुं जिउनि थाखाय मोनसे गिदिर खहा बुंदों। बिथाङा नार्जारीनि नखर, लोगोफोर आरो मोजां हास्थायगिरिफोरनिसिम दुखु फोरमायहरो आरो रुंसारि जानाय जिउमाखौ गोजोनै थानो थाखाय आरज गाबहरो। नार्जारीनि गोथै सह'खौ कक्राझाराव थानाय बिटिसि सेक्रेटारियेटआव लाबोनाय जायो, जेराव गोबां सुबुं थुबुरमा जानानै जोबथा मान बावो। लेङाइ गाहाय रिहन दैमारी, गाहाय नेहाथारि मुकेश चन्द्र साहू, आइजिपि बिटिएडि बिजयगिरि कुलिगा, उफ्रा प्रिन्सिपाल नेहाथारि गपिनाथ बरगयारी, प्राणजित कुमार वारीजों लोगोसे मावफुं सोद्रोमा, एमसिएलएफोर आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोराबो मान बावो। नार्जारीआ 26थि दरंगाजुलि काउन्सिल बियाबनि जानानै खामानि मावदोंमोन आरो BTC-LA नि लेङाइ बुंथिगिरि महरै खामानि मावदोंमोन। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायनि जाहोनाव सुबुं माहारिया मोनसे गिदिर खहा जालांबाय। थामथि खौराङाव दङ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गावनि फिसाज्लानि 25थि जोनोम सानाव समनाथ मन्दिराव दावबायहैयो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया गुजरातनि समनाथ मन्दिराव थांनानै गावनि फिसाज्ला नन्दिलनि 25थि जोनोम सान फालिनो थाखाय नखरारि दावबायनाय समाव आरज गाबदों। ससियेल मिडियायाव बेनि सोमोन्दै शेयार खालामनानै शर्माया गावनि फिसाज्लानो जोनोम साननि हामलायथि हरो आरो फोरमायो दि नन्दिलआ जाय सुबुंजों मोगा-मोगि जागासिनो दं बिनि सायाव बिथाङा बेसेबां गोग्गानाय दं। बिथाङा बुङो दि फिसाज्लाफोरा सम-सम गावनि बिफाखौ नायो, नाथाय बिफाफोराबो गावनि फिसाज्लाफोरनिफ्राय थुलुंगा लानो हायो। शर्माया आसाम आयेन आफादनि बिसायख'थिनि सिगां गावनि दोलोन देरहानायनि थाखाय बोर लानो थाखाय समनाथआव थांनायखौ गोसोखाङो। बिथाङा बुङो दि बिथाङा भारतनि जौगानाय आरो जौगाखांनायनि थाखाय मान बावनो आरो आरज गाबनो फैफिनदों। बिथाङा समनाथ मन्दिरखौ भारतनि सोदोमस्रियारि गोहो आरो अरायथा फोथायथिनि नेरसोन होननानै बुङो। शर्माया मन्दिरनि फोथारखौ फेहेरनाय आरो फोसाबनायनि सानथांखिफोरखौबो मोजां मोनो। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि 796.88 कौटि रांनि स्विफ्ट प्रजेक्टनि गेजेरजों गं 23 जिल्ला आरो गं 71 बिलखौ फोथांफिननो हागोन। आसाम सोरखारा हादोरसानि दोरोङारि दैब'खौ लाबोफिन्नो आरो ना फिसिनाय खोन्दोखौ जौगाहोनो थाखाय एसियान डेभेलपमेन्ट बैंक (ADB) नि हेफाजाबजों 796.88 कौटि रां खाथायनायजों प्रजेक्ट स्विफ्ट, सास्टेनेबल वेटलेन्ड एन्ड इन्टिग्रेटेड फिसार ट्रेन्सफरमेशनखौ जागायदों। बे मावथांखिनि बाहागो महरै गं 23 जिल्लाफोराव 4000 हेक्टेयरसो हालामखौ फोथांना लाखिनाय जागोन। बे बिथांखिनि थांखिया ना दिहुनथायखौ 6000 मेट्रिक टनसिम बांहोनाय आरो बोसोरफ्रोमबो 570 मिलियनसो ना फ्राय दिहुननाय। बे मावथांखियाव गं 302 नाव आरो ना हमग्रा जालबो होनाय जागोन आरो सा 1000 लाइमोनफोरनो जिउ खुंनायनि थाखाय 50,000 रांनि अनसुंथाइ होनाय जागोन।
बेनि सायाव सेल्फ हेल्प ग्रुप HSG-फोरनि थाखाय गं 30 ना आदार इउनिट आरो 100 ना प्रसेसिं इउनिट फसंनाय जागोन। 6थि खौराङाव दङ गोदान दिल्लीनि बडलेण्ड गेस्ट हाउसआव पिंकी बसुमतारीखौ बरायदों। पिंकी बसुमतारीखौ मिस इउनिभार्स इन्डिया 2026 बादायलायनायाव जाफुंसार जानायनि थाखाय गोदान दिल्लीनि बडलेण्ड गेस्ट हाउसआव मान बावनाय जायो। बसुमतारीया मिस इउनिभार्स इन्डिया 2026 नि टप 10 आव जायगा आवग्रिनो हादों, जायनि थाखाय बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव मोनदों। बे मान बावनाय हाबाफारिखौ दिल्ली बर' एस'सिएशनजों लोगोसे एबसु दिल्ली इउनिटआ बानजायदोंमोन। बर' हारिनि सोद्रोमा आरो मोजां हास्थायगिरिफोरा ज' जानानै बिथांखौ साबायखर बावो आरो बिथांनि इयुननि नाजानायनि थाखाय हामलायथि बावहरो। बे हाबाफारियाव माहारियारि प्लेटफर्मआव बर' हारिनि लाइमोनफोरनि बांबोनाय बाहागो लानाय आरो मोनफुंनायखौ दिन्थिनाय जायो। 7थि खौराङाव दङ नेपालनि दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय सनु सुदआ आगान सुरदों। फावखुंगुर सनु सुदआ नेपालाव गिख्रंथाव दैबानाजों खहा जानाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो आगान होगासिनो दं। दैबानाया गुबैयै नेपाल-तिब्बत सिमानि खाथियाव गोबां खहा खालामदों, जायजों सुबुं माहारिफोरा थाबथालांदों आरो गोबां सुबुंफोरनि जेबो राहा मोननाय जायाखै। रैखाथि हान्जाया दासिमबो गोमानाय सुबुंफोरखौ नागिरनो आरो गोहोम गोग्लैनाय सुबुंफोरखौ मदद खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दं। नेपालाव गोबां सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोन्नाय जादों, जेराव गुबुन हादरजों लोगोसे गोबां सुबुंफोरा दासिमबो गोमाना दं। खाथि आरो रिलिफ नाजानायफोरा सोलिबाय थानायनि जाहोनाव भारतआबो सुबुंथिनि हेफाजाबजों सिगांलांदों। खैफोदनि समाव सुबुंथिनि खामानि मावनायनि थाखाय मुंदांखा सनु सुदआ बुंदों दि बे खैफोदनि उनाव जुजिगासिनो थानाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय साखाफारा। 8थि खौराङाव दङ सानबानि बेंकिं आरो गुबुन गुबुन दाबिफोरखौ लानानै बेंकनि मावथिफोरा कक्राझाराव धर्ना। इउनाइटेड फराम अफ बैंक इउनियन्स (UFBU) नि बेंक मावफारियाफोरा मैया बेलासिनि 5:30 रिंगासोआव SBI कक्राझार मेन ब्रान्सनि मोखाङाव 30 मिनिट धर्ना होयो। UFBU नि खावलायनायनि उनाव हेंथा सोमजिदों। मावफारियाफोरा स्लगान होख्रावदोंमोन आरो सानबानि बेंकिं सप्ता मावफुंनांगौ आरो सरकारनि मोनसेल' परफर्मेन्स लिंक्ड इनसेन्टिभ (PLI) स्किमखौ बोखारनांगौ होनना दाबि खालामदों। बिथांमोनहा बेखौबो लुबैयो दि PLI स्किमनि सायाव बेंक आफादफोरजों सावरायनांगौ आरो नायफामनांगौ। गुबुन दाबिफोरा जाबाय पेन्सन आपडेटजों सोमोन्दो थानाय थालांनाय जेंनाफोरखौ सुस्रांनाय आरो गासै पेन्सन मोनगिरिफोरनि थाखाय समान बेसेन गोसा भत्ता (DA) नि खालामनाय। बे हाबाफारिखौ बङाइगाव ओनसोलनि SBI SA नि ओनसोलारि नेहाथारि जनक बसुमतारी बिथाङा दैदेनदों। UCBEA नि लेङाइ आफादगिरि अनन्त कुमार ब्रह्म आरो SBIO नि लेङाइ आफादगिरि जयन्त बरगयारियाबो दंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोबां गोदानसिन आसाम आरो सा-सानजा खौरांफोरनि थाखाय बर' इनसाइटखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। उननि आपडेटआव लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।